मेट्रिक पास जानाय, ITI पास जानाय आरो NSC पास जानाय फरायसा एबा सुबुं बिथांमोननि थाखाय मिरु सरकारा होदों जोबोरै मोजां खौरां। रेलवे डिपार्टमेन्टआ ग्रुप D पस्टनि थाखाय 22,195 टा पस्टआवहाय आर'जलाइ हांख्रायनाय नुनो मोननाय जादों। जुदि नोंथाङाबो मेट्रिक पास जानायब्ला आरो रेलवेनि इलेक्ट्रिशियान, ट्रेक मेन्टेनार, एसिस्टेन्ट ब्रिज, एसिस्टेन्ट लक'सेट बायदियाव साख्रि नागिरगासिनो दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेयावहाय फोरमायखानाय बायदि पस्टनि मुङा जाबाय एसिस्टेन्ट TRD, एसिस्टेन्ट अपारेशन्स, एसिस्टेन्ट TL NSC, एसिस्टेन्ट SNT, पइन्ट्समेन B, एसिस्टेन्ट ट्रेक मेसिन, ट्रेक मेन्टेनार 4, एसिस्टेन्ट ब्रिज, एसिस्टेन्ट केरेज एन्ड वेगन, एसिस्टेन्ट लक'सेट, एसिस्टेन्ट POA बेबायदिनो टटेल भेकेन्सि बेवहाय ओंखारनानै फैदों गासै 22,195 टा पस्टनि थाखाय नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। फोरमायखानाय बायदि बेनि जि एग्जाम बियो रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड थिंजायनिफ्राय जागोन आरो बेवहाय नोंथांमोननि सेलारि महरै फोरमायखानाय बायदि बेवहाय नुनो मोनदों जे सेलारि बियो 18,000 जागोन होननानै बुंदों। लोगोसेनो 7 CPC-नि मेट्रिक्स महरै बे सेलारिया जागोन आरो बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेसना खमैबो 10 पास जानाय जानांगोन। लोगोसेनो ITI थानांगोन होननानै बुंदों, नङाब्ला NSC थामहिनबा नेशनेल एप्रेन्टिसशिप सार्टिफिकेट थानाय जानांगोन होननानै बुंदों। अब्लासो नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय बैसोनि लिमिटखौबो फोरमायनानै होदों जे बेवहाय बुंदों 1 जानुवारि 2026 आवहाय बिथांनि बैसोआ 18 निफ्राय 33 इयार्स बैसोनि जानांगोन होननानै बुंदों। नाथाय सरकारनि रुल बायदियै माखासे केटेगरिनि सुबुं बिथांमोननि थाखाय बेवहाय एज रिलेक्सेसनबो थागोन होननानै बुंदों। बिथांमोना जाहैबाय SC, ST, OBC, फिजिकेलि हेन्डिकेप आरो एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखाय बेवहाय एज रिलेक्सेसन थागोन होननानै बुंदों। नोंथांमोना नोंथांमोननि बैसोखौ नायनानै बेवहाय एप्लाइ खालामब्लानो जाबाय। आरो बेवहाय मोनसे खोथाया जाहैबाय रिटायार पार्सन बिथांमोना सोंहरदोंमोन जे रिटायार पार्सन बा एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखाय मायाबाफोर जुदि साख्रि ओंखारोब्ला बेनि थाखाय फोरमायहर होननानै। बिदिब्ला आं नोंथांमोनखौ फोरमायनो नागिरदों जे बैफोर पस्टनि थाखाय नोंथांमोना जुदि मेट्रिक प्लासब्ला आरो नोंथांमोना जुदि रिटायार पार्सनब्ला बेनि थाखाय बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। नोंथांमोना नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ नायनानै आरो बैसोखौ नायनानै बेवहाय एप्लाइ खालामब्लानो जाबाय। बेबायदिनो जुदि नोंथांमोना टटेल पस्टखौ जुदि बेवहाय जन वाइसआवहाय नायोब्ला बेवहाय आसामनि थाखाय बेवहाय रेलवे रिक्रुटमेन्ट बोर्ड गुवाहाटी जननि थाखाय टटेल 1,776 टा भेकेन्सि ओंखारनानै फैदों। नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेबायदिनो एप्लिकेसन फिसखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला बेवहाय केटेगरि लानानै बेनि एप्लिकेसन फिसआ गुबुन गुबुन जागोन। बेबायदिनो जेनेरेल आरो इकनमिकेलि वेकार सेक्सन आरो OBC केटेगरिनि थाखाय 500 रुपिस जागोन होननानै बुंदों। बेनिनो 400 रुपिसआ CBT थामहिनबा कम्पिउटार बेस्ड टेस्टनि उनाव 400 रुपिसआ रिफान्ड जागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय नोंथांमोना कम्पिउटार बेस्ड टेस्टखौ होखांनायनि उनाव बे 400 रुपिसआ नोंथांमोननि एकाउन्टआव रिफान्ड जाफिनगोन। आरो बेनिनो SC, ST आरो एक्स सार्भिसमेन, फिजिकेलि हेन्डिकेप, फिमेल, ट्रेन्सजेन्डार, माइनरिटिस आरो EBC केटेगरिनि थाखाय बे एप्लिकेसन फिसआ 250 रुपिस जागोन होननानै बुंदों। आरो बेबो CBT थामहिनबा कम्पिउटार बेस्ड टेस्ट होखांनायनि उनाव बे 250 रुपिसआ रिफान्ड जागोन होननानै बुंदों। बेबायदिनो जुदि नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायोब्ला बेवहाय पस्टनि मुङा जाबाय भेरियास ग्रुप D पस्टनि थाखाय आरो बेवहाय टटेल भेकेन्सि 22,195 टा पस्टमोन। बेनिनो नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्ट डेट बेयो थांनाय 31 जानुवारि 2026 निफ्राय जादोंमोन आरो बेनिनो लास्ट डेट महरै थागोन फैगौ 2 मार्च 2026 सिम थागोन होननानै बुंदों। नोंथांमोना बेनि गेजेराव बेखौ एप्लाइ खालामनानै लाब्लानो जाबाय।